मानो बिदि एसेबां मोजां सुखु दुखु रायलायनो सानो आं मालाबा आंसो माब्लाबाबो दिनैसिम सुखु दुखुनि खोथाखौनो रायलाया बिदिब्लालाय हौवानि साननाया मा हिन्जावनि साननाया मा जों बोरै मिथिलायनो सासेया सासेखौ बोरै बुजिलायनो जोङो जुदि गावनि हौवायानो हिन्जावनो दसे समबो रायलायनो सम होआब्ला एथ'ग्राब मोजां जाबाय आं मोजां जासेयावबो आंनि हौवाया आंखौ बेबायदि खालामोब्ला सोर हिन्जावनि गोसोआ मोजां थानो ओइ जोमै जोंहा इसाया न'आव फैदों नोंखौ नायनोनो दिनैबा मा जादों बियो हस्टेलनिफ्राय ओंखारनायावनो खालि मादै नोंखौ नायहैनो फैलाय थौ थांगासिनो आं बे न'आव आरो बे न'खरनि मानसिफोरजों सोरनि थाखाय दङ अलंबारनि थाखायसोथ' आङो बे न'आव आरो बे न'खरनि मानसिफोरजों गोरोबनानै दङ दिनै आंनि हौवायानो जुदि आंखौ एसेबो पात्ताखौनो लानो नागिराब्लालाय आं बिनि जाथि बंस'जों एसेबां गोरोबनानैलाय माथो मोनोहाय जागोन अलंबार नों आंखौ जिबायदि बाहायदोंना नों आंखौ जेरै बाहायदों बे खिथेरखौ नोंनि न'खरनि मानसिफोरनि सायावसो गासैखौबो गारजोबगोन आं नायबाय था हाय लोगोफोर नोंथांमोनजों आङो दसे सम भिडिअखौ दोनथ'नानै रायलायनो फैदों लोगोफोर नोंथांमोना माबोरै दङ गासिबो मोजाङैनो दङ ना लोगोफोर बोथोराथ' जोबोद गरम ना थानोनो हायै बायदि गरम आरो बे गरमनि सायावनो सोरबा बायदिया हालेवदों सोरबा आलि जावदों सोरबा माइ गायदों गोबाङा गोबां बेस्थ' गरमनि गेजेरजोंब्लाबो मावै दाङै जानो गोनां जादों दा आं बेखौसो सोंनो नागिरदों नोंथांमोननि न'खराव गायनाय फुनाय दङब्ला गायखांबायना लोगोफोर गायनाय फुनाय जोबजोब्बायना जुदि गायखांबायब्ला कमेन्टआव खोन्थाहरदो लोगोफोर आं मिथिनो लुबैदों आरो मोनसे खोथाबाव जोंहा 15 आगस्ट सफैबाय नोंथांमोना 15 आगस्टनि थाखाय सोर मा खालामनो रेडि जादों अन्नानै कमेन्टआव खोन्थाहरगोन ना सोरबा 15 आगस्टनि नामाव सोरबा बहाबा पार्टि खालामनो होननानै सानदों नामा सोर मा बेदर जागोन बै दिनाव आरो सोर बहा बेरायहैगोन बबे जायगायाव खोन्थाहरदो लोगोफोर मिथिनो लुबैयो आरो आं फंनैसो बाथ्रा बुंनो सानबावबाय सोरबा सानदोंदां सानफ्रोमबो बे सोरांस्रिया बुंनायखौनो बुंबाय थायो होननानैबो बुंनो हागौ नोंथांमोना गाज्रि मोनब्लाबो निमाहा होदो दे नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै माबोरै मोनो नोंथांमोना मोजां मोनादां ना बिनिखायनो कमेन्टबो माथो लिरनानै हरानो ना लिरनो बायो ना मोजां मोना आंखौ ना मा आं बुजिनो हाला मानो कमेन्ट हरा नोंथांमोना लोगोफोर कमेन्ट लिरनानै होना आं मोजां मोनो जोबोद फरायनो मोजां मोनो आं नोंथांमोननि कमेन्ट हरनायफोरखौ आरो जायफोरा आंनि चेनेलखौ नायनानै लाइक हो आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामदे लोगोफोर आरो मोनसे खोथाबाव आंनि लाभ स्ट'रि चेनेल मोनसे दंबावो जायफोरा दाबोसिम नायाखै नोंथांमोना आंनि बे लाभ स्ट'रि भिडिअखौ नायनो हागोन आं गाहायाव डिसक्रिपसनाव होगोन लोगोफोर नोंथांमोना नायदे आरो जायफोरा चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै लाभ स्ट'रि चेनेलखौबो नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै होदे लोगोफोर फैदो बिदिब्ला जोङो दिनैनि भिडिअखौबो नायलांबावदोनि इसा नै नों मादैखौ नायनो होननाया मादैया फैबाय फैदो बहा थांखो नोङो बहाथो मादैया बोरोथो इसाखौ नायनि आं सिख्ला देरथारबायदां दे नोंसोरा सानैजों रायलायलायदो आं खामानि मावहैनोसै आयु इसाया माथो माब्लाबानो एथ' गिदिर सिख्ला देरथारबाय इसा नोंहालाय गोसो थोनाय दंना गैया गोसो थोनाय गैया मादै नोंना गोसो थोनाय गैया ओमफ्राय नोंलाय हाबा जानो लुबैना लुबैया आं मोनथिया मादै नै इसा नों फैसा बुरजा लानो लुबैना लुबैया फैसा आं बेसां बुरजा फैसा लानो लुबैयो मादै नाथाय आंलाय बहा फैसा हमनो मोननो मामा बाबानाव फैसायानो गैयाबा ठीक दङ इसा नों जुदि फैसा बुरजा लानो लुबैयोब्ला आं नोंखौ सासे सेंग्राजों हरगोन दै नों बेजों दिनैनो खारफालांदो नों बेजों थांनानै हाबा जाहैदो होमबा नोङो बुरजा फैसा दांनो मोनसिगोन मादै नों मा बुंदों बे मोजां नङा नामा इसा उन्दै समावनो हाबा जानानै लाखानांगौ नों आरो एसे देरबावबा नोंनि मोखांफोरा थन्थ्र'जोबसिगोन नोंखौ बुरैरै नुसिगोन होमबा नोंखौ रावबो सेंग्राफ्रानो हाबा खालामनाय नङाथ' जागोन ना इसा नों आं बुंनाय बायदि
मानिगोन ना? औ थिग दङ नों बिदिब्ला दा बेलासियाव रेडि जानानै थादोल' दे आरो खोनासं नोंनि मामा बाबानो आरो आबै आबौनो रावनोबो खोन्थानाङा नोङो दै जागोन दे मादै दालायथो एसेबां गाज्रि मानसिमोन आं बेफोर गासै गाज्रि गोसोफोरखौ गारनानै गाज्रि स्वभाबफोरखौ नागारनानै मोजां जादोंमोन दा आं मोजां जाखांनायनि उनावबो जुदि आंनि हौवाया आंखौ बेबायदि खालामोब्ला बिनि न'खरनि मानसिफोरखौबो रावखौबो गोजोनै थांना थानो होआ आङो जेसे दिन बियो आंजों बेबायदि आखल खालामबाय थागोन बेबायदिनो आंबो बिनि न'खरनि मानसिफोरखौ गासैखौबो दंस खालामजोबगोन हेलौ खोनासं फैसाया रेडिल' खालामदो नोंनि लुबैनाय बायदि देरफुनाय ताजा सिख्ला गोरलै नोंनो बेलासियाव हैगासिनो बै लांदां पार्कआव फै आरो खोनासं जायगायाव नों हारसिंखौल' नुनो मोननांगोन आं आरो नोंनि आंनिजों सानैनि गेजेरनि खोथाखौ जाहाथे रावबो मिथिया नङाब्ला दिगदार दङ दे बिदिब्ला फना दोनबाय दा बेलासिनि 6 रिंगायाव मादै नों आंखौ बबे जायगायाव लानानै फैखो मादै न' मामाया हारसिङैनो दङ थुदो थांफिननोसै इसा नों खोथाखौ बावबायबो नामा नों दहाय फुङाव बुंदोंमोन आं फैसा बुरजा दांनो मोनो बिनिखायनो आं दा नोंनो फैसा बुरजा होनो फैबाय मा मादै फैसाखौ बेयाव मोनो आरो हाबा जाबासो फैसा बुरजा दांनो मोनो होनना बुंदोंमोन दा आङो दा नोंखौ सासे सेंग्रा लांनो फैगासिनो नों बेजों थांदो बिसानावनो थाहैदो ओमफ्राय नों फैसा बुरजा दांनो मोनबाय थासिगोन मामायाथ' आंनो माब्लाबाबो बुङा हाबा जाबा फैसा बुरजा दांनो मोनो होननानै ओमफ्राय मादैया मानो हाबा जाबा फैसा बुरजा दांनो मोनो होननानै बुंखो ना आंखौ मादैया थगायनानै फानहरनोसो नागिरदों इसा माखौ सानबाय थाखो गोनो गोथो जादों ना माथो ओहो मादै आंनो फैसा बुरजा नाङा आंनो मामाखौसो नांगौ थु मादै थांफिननोसै आंनो फैसा नाङा जोमै आं सफैबायमोन बहाथो सिख्लाया बहाथो नों सफैमारबाय ओमफ्राय नोंजों लोगो रावबो गैमाराथ' रावबो मोनथिमाराथ' ओहो नोंनि आंनि अनगा रावबो मोनथिया थिगानो दं ओमफ्राय बेसे होगोन बेसे नांगौ 50,000 होदो 50,000 जागोन ना 40,000 बा जानाय नङा 50 होदो लांदो होदो फैसाया जल्दि थाब लाना थांदो दा सोरबा नुलायलांगोन खोनासं जोमै आं एटिएमआव हाबस्लाबनो मोनासै नोंनि फैसाखौ दा बेलासियाव आङो पेटिएमआव ट्रेन्सफार खालामना हरसिगोन आं सिख्लाखौ लाना थांसै दे इसा थांदो दे दिनैनिफ्राय नों फैसा बुरजा दांनो मोनसिगोन ओइ हनै आं फैबाय फैदो थांसै नों सोर आं नोंजों मानो थांनो मादै आंखौ मानो गालांखो नोंनि मादैया फैफिनला नों लिंब्लाबो फैफिनला बेनिखायनो फैदो नोंनि गोदान न'आव थांनोसै आंनि मा गोदान न' बे गोदान न'आव आंनि मामा आरो बाबायाबो दङ ना थगायनानै लाङाबाखि लांनो हाबावगोन आं औ नोंनि न' गोदानाव नोंनि मामा बाबा गासिबो दङ आबै आबौ फैदो थुदो बिदिब्ला जोमै इसा बहा थांखो बिसोरलाय ओइ जोमै इसा बहाबासो बेरायहैलायबाय दां आरो बिसोरो बहाबा थाङो आंनोथ' खोन्थानानै गालांनो हायोना बिसोरो सोर बहा थांखो जोमै इसाखौ बहाबा लाना बेरायहैलायबाय दां आरो खोन्थायालासे बहाबा थाङो खोन्थालांबानो जायो आंनो हस्टेलाव थाबाय थानाय मानसिथ' बाहेरायाव ओंखारबाथाय बेरायनो जायो बिमादैखौ बहाबा बेरायनो लिंना लांबाय बियो दे दा फैगोन आरो बे आंहा आरो ज' सा लोंनो होननानैसो सा फुदुंहैदोंमोन दा साया मा जानांगौ बिहामजालाय माथो हनै न'आवनो दङ माखौथो दावराव खालामबाय थाखो नोंलाय मा जादों माबा टेनसनाव थानाय बायदि नुदों माथो मानसिफोरखौ बहा थांदोंमोन नोंसोरलाय आं आरो नोंसोरखौ नागिरबाय थादों ओमफ्राय बहाथो इसाया मा इसा न'आव गैया इसाया न'आवनोथ' दंमोन दा इसाखौ थाथ' होननानै आं खिनोसो थांदोंमोन इसा गैया न'आव जोमै मा बुंखो नोंलाय इसायालाय माथो नोंजोंनो दंथारोमोन दङमोन ओमफ्राय आं इसाखौ थाथ' होननानै खिनोसो थांदोंमोन बहाबा थाखोमालायबाय आरो बे गथ'आ बिनि स्वभाबाबो मोजां नङाना थाखोमा न'खरनि मानसिफोरखौ हाहाकार खालामबाय थायो गासै न'आवबो नागिरजोब्बाय आङो गैया माथो बहाबासो थांखाबाय बियो इसा बहा दङ नोङो नों थाखोमादोंबा जल्दि ओंखारबो गथ' मोनगोन नङाबा दाथ' न'खराव नागिरला दावराव जासिगोन
मा खालामबावनो आंबो दुखु जाफ्लानानै बिसोरजों लोगोसे इसाखौ नागिरफानो एक्टिं खालामनांसिगोन। आयै गासै रुमाव नागिरजोब्बाय इसाया गैयानो। ओरैनोबा साखुन्द्रा ओंखारदों होननाय खोनाखादों आङो। साखुन्द्राफ्रासो लाना थाङाखैथ' सिरि सिरि। मा थिक ओरैनोबा साखुन्द्राफ्रा सेहेरा मोजां मोजांफोरखौसो लांखायोनो, मेगन एख्ल'नो माबा बिखा एख्ल'नो। बोरैबा साखुन्द्रायानो लांमाराखैथ'। मानि सिरिना बुंनायानो अफाद्राय। दुखुनि समाव मानसिखौ बेफोरबायदि बुंनानै बारा दुखु होनो सानो नामा नोङो? मानसिखौ बे समाव माबोरै रंजाहोनो हागोन बे बाथ्राखौसो बुंनांगौ। नोंनालाय मा सिगिदेरनाय बेलाय? बहा थाङो बे गथ'आ साला? न'आव फैनो होननायखौ लाना फैबाय, दा न'आव फैनानै बेबायदिसो गोदाव सोराव खालामबाय। आयै इसाया हस्टेलनिफ्राय फैदोंना गथ'आ, बिराद मोजां साइस्थ' जानानै फैदों, गुफुर गावदां आरो मानसियाबो एसे जौबाय। बेफोरबायदि हिन्जावसा देरफुनाय गथ'फोरखौसो साखुन्द्राफ्राबो नोजोर होयोनो। आयै इसा एसे अन्थाव बाथाव जाबोदों नोङो। बहा दङ? र' आंबो नागिरनि र'।